उदालगुरिनि दिमाकुसियाव गिबि खेबनि थाखाय खुंगोन हादोरारि हिर' जुनियर हिनजावसा जोलुर बादायलायनाय। गाबोननिफ्राय 22 जुनसिम 17 बोसोर नेशनेल हिर' हिनजावसा जोलुर बादायलायनायखौ बेखेवगोन। दिमाकुसि स्टेडियामा जोंगामागा गाबोन बानजाय रायजो आसामजों पन्डिचेरी हानजाया मोखांजों मोखां गेलेगोन। फुटबल रेफारिफोरा गावनि सोलेरथिखौ सांग्रां खालामनो सर' खालामदों। बिटिआर बासि हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों, खारन नैबेबायदि नेशनेल गेमफोरा बेबायदि रुरेल एरियायाव जाया आरो गिबि खेबनि थाखाय बियो दिमाकुसि स्टेडियामाव 21 जुननिफ्राय आरम्भ जागोन 26 जुनसिम आरो बियो बे फिल्डआव गासै 8 रायजोआ बाहागो लागोन आरो बेखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु नेशनेल गेमआ बे जायगायाव गिबि खेबनि थाखाय जागोन आरो बै ओनसोलनि गासै फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना बिराद गोसो गुदुं जानानै दङ। 21 अक्ट'आ माला मोनफैगोन आरो बे गेमखौ नायनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरो फुल माने बे फिल्डनि गेलेनायनि थाखाय जिखिनि प्रिपेरेसन नांगौ बियो मथा मथि माने जोबनायनि लामायाव। गाबोन बियो गेमा आरम्भ जागोन 21 अक्ट' खालि आरो बे हिसाबै जोङो रायजो राजानि जानानै बा नैबे कमिटिनि माने जानानै जोङो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बयबो लोब लोब बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो बियो रायजो राजानिसिम मोनसे मेसेज थांगोन। नेशनेल गेमखौ जोङो ओरैनो सिटिफोरावसो थांनानै नायनो गोनां जायोमोन आरो जिहेतु बे रुरेल एरियायाव गिबि खेबनि थाखाय जादों बे हिसाबै बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा नेशनेल गेमखौ नायनो खाबुखौ मोनगोन आरो बेखायनो जों खावलायदों बयबो लोब लोब फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो। बेयाव खुनु टिकेट लानाय जानाय नङा, फ्रियैनो बेयाव बयखौबो सोनाय जागोन आरो बे हिसाबै बे खाबुखौ लानो थाखाय बयबो जाहाथे साखाफारा जायो बेखौ जोङो खावलायबाय। दासिम जिहेतु 8 रायजोआ बेहाय बाहागो लागोन, दासिम बेसेबां माने हानजाफ्रा सफैयो? दासिम गासै 7 रायजोआ बेयाव मोनफैनानै दङ। आसामा अलरेडि दंखायो, थांनाय मे दाननि 25 तारिखनिफ्रायनो बेयाव केम्पआ जानानै दङ। बेजों लोगोसे हारियाना, गुजरात, पन्डिचेरी, राजस्थान बेखिनि टिमा मोनफैनानै दङ। वेस्ट बेंगल बेनिफ्राय बाखि जिखिनि फैबावनो दङ 3 बियो फैबाय थादों, दिनै मोनफैनायनि खोथा दङ। हरनि गेजेराव गासिबो टिमा मोनफैगोन। जानाय थानायनि थाखाय जानायनि माने बेबस्थाखौ जोङो ओरैबायदि खालामदों, जि जायगायाव हटेलाव बिथांमोनखौ दोननाय जादों बेयावनो बिथांमोननि जानाय जेरैबायदि बिथांमोना लुबैयो बिथांमोननि रायजोआव जि माने जानाय लोंनायखौ बाहायो बे मथे मेनुखौ जोङो बाहायबाय थादों।